सेंग्रा सिख्ला सिख्लाफोर साथाम हमनाय मानाय बबेबा आफादा लिंहरोबाबो लाइभ आरो एमजिआ गैला बेयाव थांला निउस दामनांगौबा मोजां निउसबा आं दामनानै होगोन नाथाय लाइभआव लेंहरोब्ला आं थांला मानो आरो गोबाङा सोंलु दैखांदोंमोन ना सैथोबो नर्मेल मानसिफोरखौबा मोखां देखायनो हायो नोंसोर एक्टर एक्ट्रेसखौ मानो देखायाखै डाउटखौ क्लियार खालामगासिनो दङ आङो बे समावहाय मोननैसो स्पेसियेल खौरां होग्रोनो गोसो जायो गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै जायफ्रा गोसो गोथारै बा गुदुङैब्लाबो नायखायो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज गोग्गो जायखौ होनो जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटिया मोनसे 30 सेप्टेम्बर माने नै दिनैनिफ्रायनो जाजेनबाय गेलेनाय बिथिंनिफ्राय लानानै बायदि बायदि बिथिंनि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि प्लेग्राउन्ड बा गेलेग्रा फोथाराव लादों खावलायदोंमोन बिनिफ्रायनो सोरबाफोर मोजां भलिबल गेलेगिरिफोर दंब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन होननानै आदा बिराजायाबो बाव एक्सएनडिपि आदामोनाबो पार्टिसिपेट खालामगोन दा मोनसे खौराङा जाहैबाय 2000 नट्सआ जोंहा फैगौ गाबोननिफ्राय माने बाहायनाया बन्द जासिगोन सेलारि बा दरमाया उदै बुङा बेखायनो जोंहा धुबुरीनि फरेस्ट कमिशनार बिन'द कुमारा जाख्ल'नायनि दायावहाय कारापसननि दायाव खाजाबाय होननानै जों खौरां मोननो हादों मोनसे गोजोनथाव खौरांबाव जोंहा मानगोनां लरेन्स इस्लारि सार बिथाङा इउपिपिएलनि आं इउपिपिएलनिबाबो डाइरेक्ट बुंगोन दे आं गोबां नुबोबाय आरो खोनाबोगासिनो दङ बिथां सारा गोबां मोजां मावदों आरो हेल्पबो होबोगासिनो दङ गोबां मानसिफोरखौहाय न' डाउट पार्टियाव मोजांबो थायो गाज्रिबो थाखायो आं जिखिनि नुबोदों खोनाबोदों बे सारा बुहुद दासिमाव गावनि हानायनिफ्राय गोबांखौ मददबो होबाय जाथायफोर जायोबाबो अन द स्पट गावनो थाङो गावनो नायबिजिरहैयो मा जादों मा जायाखै आरो बिथां सारनि अननायावनो आं मुंसो लाला गोबाङा मददबो मोनबाय दिनैनि दिनावहाय नाथाय बै मदद होगिरिफोरखौहाय मालाबाबो ससियेल मिडियानि थ्रुयै देखायनाय जायाखै आरो सारा गाव देखायनानैबो लानाय नङा दिनैनि दिनाव बुंफिनोब्ला मदद मोनग्राफ्रा लाजिगोन खायफा मोननानैबो मोनै बायदि खालामग्रा दङ थ' बिथां लरेन्स इस्लारि सारखौहाय आङो माने गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनायखौ नैबे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो फोरमायबाय बाखि जायखि साना दा बिथांनिनो मोनसे खौराङाव फोसावबावनाय बायदिब्ला गाव फोसावदों बेखौहाय थांनाय माखासे दाननि सिगां हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों जिउ गारनो गोनां जानाय रामफलबिल बिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय 1 नं आथियाबारि सेट्रि बशिष्ठनि थागिबि राजु सेट्रिनि अनजालि बिसि मुस्रिमा कुमारी सेट्रिनि आखायाव बिटिआर चिफ माने बिथांमोना 1 लाख चेक गथायदों आरोना मैदेरजों गाग्लोबजानाय जाय न'खर बिसिनो 1 लाखआ एनाफ नङा नाथाय अब्लाबो एसे मदद जागोन बै न'खरनि थाखाय होननानै बिथांमोना बेखौहाय गथायहैदों दा पलिटिक्सआथ' थांगोन फैगोन जों रावजोंबो गराबो जाजाया मोजांखौ मोजांखौनो बाख्नायनांगोन गाज्रि नुदोंबा गाज्रिखौ जों बुंनांगोन रायजोनि सिगाङाव देखायनांगोन बे जोंनि खोथा दानिया फैदो हमनाय हमैनि खोथा हमनायाव आं लोगोजों लोगो सोरजोंबा दाय जालायनाय टाइपबो बानायनोबो गोसो गैया भिडिअखौ नाथाय अन दा स्पटआव आं एबारबो थांनाय नंला मानो होनोब्ला नोंगौ पाब्लिकआ गोबां कमेन्ट होदों सोंदों आंबो बुंफिननो हायै जादों जे नर्मेल मानसिफोरखौबा नोंसोरो दादा दिदा मोखां होयो नाथाय फावखुंगुर फावखुंग्रिबा मानो होआ नैबे कुइसनखौ सोंदों आरो बेवहाय गोबां खोथा दङ भिडिअखौ डाइरेक्ट होजोबोब्ला जाय माबा माबि बुंदोंमोन नंमारगौमोनथ' बिदिबो बुंनो हागौ मानो होनोब्ला भिडिअखौ डाइरेक्ट लानायनि जाहोनानो जाबाय जोंहा रावखौबो सिग्रोमनो मानो राइट्स गैया लयै थाङोब्ला आयेनखौ नायोब्ला मोजां मोनलायदों राइट दङ बिस्रा मोजां मोनलायनाय आयेननि हिसाबाव न' डाउट बर' समाजावहाय जोंहा बेफोरबायदिया सलिया नाथाय आयेनखौ नायोब्ला आयेनजोंनो आयेन बायदि फल' खालामनांगौ जायोना बेखायनो आं एडभाइस लाग्रोदों जे मा खालामबा मोजां जागोन बैफ्रावहाय आफादजों लोगोसेनो जिहेतु आंखौबो लेंहरफाबाय थांनानै मा खालामनो मालाय अबाव दं रुमाव दं ना मा दं बेखायनो बुंहरबाय डाउट जादोंबा जुदि खाथि खालानि मानसिफोराबो बिदि कमप्लेन होदोंबा आरो आफादनिबो दंखायोबा संगठनबो
डाइरेक्ट थां अन केमेरायाव थां जाहाथे नोंसोरखौहाय जोंखौ बिदि बिदि खालामदों होननानै एलिगेसन होनो हाया नाथाय भिडिअखौ माने अन केमेरा थाङोब्लाबो सोर बावहाय सिनायथि फैनो मोननाय नङा मोखांबो फैनो मोननाय नङा आरो बबे जायगायाव थ' अन केमेरा थांनो हायो जाहाथे एलिगेसन जायफ्रा हमनो थांदों बा सावरायनो थांदों रायज्लायनो बिसोरनि सायाव एलिगेसन दाय जाबसिननो हाया लालांबाय फुल भिडिअखौथ' आं होआखै आं ससे होदों जुदि जोङो नर्मेल मानसिफोरखौनो होनांगौ जायोबा होनो हायोबा मा बैसोरखौ ससेबो होनो मोना नामा आरो नामथ' लायाखै जेबो सोंखारियाखै बाव बार बार जुदि बुजिनानैबो बुजियै बायदि खायफा खोथा बुंहरोब्ला बा बुङोब्ला जों नर्मेल मानसिफोरखौ होनो हायोब्ला बैसोरखौ मानो होनो हाया बेबो राइटब्रा पाब्लिकनि सोंथिया राइट थ' हमग्राफोरनि गेजेरावनो जुदि गावजों गावनो गन्डगल थायोब्ला जुदि सोरखौबा माइगाब जुजाय खालामलायनांगौ जायोब्ला बिदि खालामनांला बेखौहाय सोरखौबा बेखौ होथार होनलायनाय बिदिथ' जाया ओंखायनो आं एबारनिफ्राय हमनायाव लाइभआव थाङा थागोन आं सापर्ट हिसाबै साइडआवहाय खौरां दैथायनांगौबा दैथायगोन बेबायदि जिखुनुआनो जाया नै दिनैबो बे गसाइगावआवहाय बे हर गेजेरनि समाव हमदोंमोननो आंनो खौरांखौ हरदों जोंथ' खौरां दामग्राल'सो अभारबो देखायनो हाया पाब्लिक सापर्टआवनो पाब्लिकनि जानानै बुंनांगौ जायो ओरैबो थांजाया ओरैबो थांजाया हरनि 11:30 12 जानोसै नै बेयावनो जौ सेंग्रा सिख्लाफोर साथाम रावबो गैया ओरैनोलाय ओरै नाहरसै सिख्लाफोर साथाम सेंग्राफोर साथाम नों बबेनि मोनलाय सेरफांगुरिनि ने गसाइगाव बारदे गसाइगाव बारदेया खासियाबारिनि मोनसे गामियावसो बेसेबांबा गोथौआव हरनि 11:30 12 जाबाय नै सेंग्राफोरजों साथाम नोंसोर साथाम ओमफ्राय नोंसोर दा अफाय थांगौमोन नोंसोरो मारै थांगौमोन न'आवबा सोर दोनलांगौमोन सेंग्राफ्रा ओमफ्राय नोंसोर खनसे जाखो बेबायदि बेरायफानाया सेंग्राफोरजोंहाय बेयाव फैफेराखै ओमफ्राय सेंग्राफोरजों बेरायनाया बेसेबां जाखो नोंसोरलाय नोंसोर मारै बेबायदि आखललै नोंसोर मा निसा लायो नों मा लायो नोंलाय मा निसा लायो नोङो जौ लोंदोंना लायाखै दहाय मा जौमोन मा जौ नोंलाय जौ लोंदोंना लायाखै मा निसा लायो नोंलाय जिखुनु जाया आपडेटआ बेखिनियानोमोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल